खुलुमबाय आं बे समाव दङ उदालगुरि स्टेडियामाव फैगौ 17 अक्ट'आव जि बर' हारिमु आफादनिफ्राय बा बर' बागुरुम्बा मोसानायखौ 10,000 मोसाखावरिफोर लानानै मोनसे दिन्थिफुंनो नागिरदों गुवाहाटीयावहा दा बेखौनो दिनै जोंनि उदालगुरियावबो बे स्टेडियामाव उदालगुरिनिफ्राय गोबां मोसाखावरिफ्रा सोलोंनायखौ नुनो मोन्दों एबा फोरोंनायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ दा बे समाव बर' हारिमुनि आफादगिरि मानगोनां बिथां ब्रिजेल नेरसोन दैमारि बिथां सारनिफ्राय जों मिथिना लानो माबोरै बे साखाफाराया सोलिगासिनो दङ आरो गुबुन गुबुन जिल्लाफोराव जोंनि उदालगुरियाव जेरै जादों गुबुन जिल्लाफोराव माबायदि बिदि थियारिफोर जानो मोनगासिनो बेनि सोमोन्दै सानैसो जोङो मिथिना लानि सार नुनो मोन्दों जेरावबो जिल्लाफोरावनो बे मोसानायखौ माने सोलोंगासिनो दङ थिग बेबायदिनो माबोरै साखाफारा जागासिनो दा खुलुमबाय गिबियावनो दुलाराय बर' हारिमु आफाद लोगोसे बर' थुनलाइ आफाद आरो बाथौ समाज लोगोसे आसाम सरकारनि हेफाजाबाव जा बागुरुम्बानि सायाव मेगा एक्जिबिसन बागुरुम्बा दोहौ बेखौ खालामनो थांगासिनो दङ आरो बिनि फाइनाल दिन्थिफुंनाया फैगौ 17 जानुवारियाव जागोन जोंनि भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदिया बेयाव बाहागो लाफैगोन आरो बागुरुम्बाखौ नायगोन जों थांनाय आगस्ट दाननिफ्रायनो बे हाबाफारिनि थाखाय जोङो साखाफारा जाना दंबाय थायोमोन खालामबाय थादों जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि जेसेबां जिल्ला कमिटिफोर दङ आनसलिक कमिटिफोर दङ बेफोरखौ लाजाबनानै जों गुबुन गुबुन जायगायाव जोङो वर्कशप खालामबोबाय थादों आरो बिनि गेजेरजों जोङो नैबे जिथु मेगा एक्जिबिसन बागुरुम्बा दोहौ बेनि हाबाफारिनि थाखाय जोङो थामथिम जाखाबाय थादोंमोन बै सिगाङाव मोसानाय थानाय दोलोआ मिथिनो मोन्दों गुबुन हादोर नेपाल आरो बेंगल आरो नागालेण्डनिफ्रायबो बर'फोर मोसाखावरिखौ लाबोगोन बे थार बाथ्रा जोंनि आसामनि जेसेबां जिल्लाफोराव बर'फोर दङ खमावनो 27टा जिल्ला बे 27टा जिल्लानि बर' फिसाफोरा बेयाव बाहागो लादों आरो बेनिफ्राय जों बेखौ सानदों जे बुहुमाव जेसेबां बर'फोर दङ जेराव जेराव दङ हमना ला नेपालाव दङ बेंगलाव दङ जोंनि मानसियानो थांना थाहैनाय डिमापुराव दङ बेनिफ्राय मेघालयआव दङ जों अबयसे मेघालयखौ कन्टेक्ट खालामनो हायासै दा नैबे नेपाल वेस्ट बेंगल बेनिफ्राय डिमापुरनिफ्राय गाव मोसाखावरिफोर जोङो लाबोनो हाबाय आरो बिथांमोना जोंनि बे हालामनि बर'फोरजों लोगोसे बे बागुरुम्बा दोहौ मोसानाय हाबाफारियाव बाहागो लागोन जेसेबां 100 जौखोन्दो जानो हागौ बे मोसानाय बादायनायनि जे सोलोंनाया दाथ' बिनि सिगाङाव जोंहा जिथु आनसलिक लेभेल डिस्ट्रिक्ट लेभेल बेखौथ' मावबादा लानानै जों मोसाखाबाय बेनि उनाव आसाम सरकारनि बिथोन बादियै बेखौ बे हाबाफारिखौ जाफुंहोनो थाखाय सा 25 एक्सपार्ट कमिटि सायख'नाय जादों बेयाव आंबो सासे दङ दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि हिसाबै लोगोसे प्राय 400नो सानै खम 398 सा मास्टार ट्रेनार जोङो थि खालामदों बिथांमोनानो दायो गुबुन गुबुन जिल्लायाव रानना हरनाय बादियै बे मोसानायफोरखौ फोरोंगासिनो आरो दाथ' फ्राय जाबाय जे गाबोननो जोंहा लास्ट प्रेक्टिस जागोन 10 तारिखआव आरो 11 तारिखआव जों थांगोन गाबोनहालागै बे जेसेबां माने जिल्लाफोराव जोङो राननानै होदों LAC लेभेलनि प्रेक्टिस बियो गाबोननो फुरा जाजोबगोन आरो आं नायदों दिनै गुबुन गुबुन जिल्लायाव थांनानै आङो नायहैदों जे फ्राय रोंदों जोंनि मोसाखावरिफोरा आरो जोंनि जायफोर मास्टार ट्रेनारफोर दङ एक्सपार्ट कमिटिफोर दङ बिथांमोना मोजाङै फोरोंनो हादों आरो सोलोंग्राफोराबो मोजाङै सोलोंनो हादों बेनिखायनो जों आसा खालामनो हायो जे जोंनि जा 17 जानुवारियाव जा एक्जिबिसन जानो गोनां दङ बेयो जाफुंहैगोन मुलुगाव सिनायजानायनि मोनसे बिदिन्थि जागोन नामा बेखौ जोङो आसाम सरकारखौ खावलायदोंमोन जे गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्डखौ खालामनो थाखाय नाथाय बेखौ खालामनायखौ जोङो दायो नुनो मोनाखै
जे ओरैनो मेगा एग्जिबिशन होननानै नाम दोनदों बेखौ आरो बिनि गेजेरजोंनो मुलुगनि मानसिफ्रा बे बागुरुम्बा जे बर'नि आरो बर'फोरा बागुरुम्बा मोसायो आरो एसेबां बुरजा मानसि 10,000 प्लास 10,300 बेखिनि मोसाखावरिफोरा मोसागोन आरो दामग्राफोर 1000से 11,000 बर' फिसाफोरा बेयाव बाहागो लागोन बेबायदि बुरजा अनजिमानि दिनैसिम बागुरुम्बा मोसानाय जायाखै बा बर'नि जायखिजाया मोसानायखौ मोसानाय जायाखै बेनो फार्स्ट जागोन आरो बेबायदिहै बेयो मोनसे रेकर्ड जागोन जोंनि बर'फोरनि थाखाय मोनसे गोग्गाथाव बाथ्रा थेंक इउ बाथ्राफोर मिथिनो मोनबाय बिथांनिसिम जों साबायखर बावबाय नोंथांमोना नायबावनो हागोन जिल्लानि हारिमु आफादगिरि बिथांनिफ्राय जोङो मोननैसो बाथ्रा मिथिनो बेयावहाय बाहागो लाहैनो गोनाङावहाय बेसेबां सोलोंसाफोरखौ ट्रेनिं होबाय थानाय जादों उदालगुरि जिल्लायाव आं गिबियावनो साबायखर होनो नागिरदों आसाम सरकार जिखिनि जोंनि बर'नि बागुरुम्बा मोसानायखौ मुलुगनाङै जिथुनिखि फोसावनो सानदों बे हाबाफारिखौ जोङो आवगायनानै होनायनि थाखाय आं गिबियावनो सरकारखौ साबायखर बावदों आरो आसा फारिदों फैगौ 27 जानुवारि बेहाय जोंनि बागुरुम्बाखौ मुलुगनाङैनो मोसानो जिथुनिखि खाबु थिबाय बेहाय जों बेखिनि खाबुखौ मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनदों ओरैबायदि गोजोनबाय जेराव जों दिनै रिहार्सेल जागासिनो दङ जों नाजागासिनो दङ आरो जों सानसे बेलासे बे समाव जों बेखौ मोजाङै दिन्थिफुंगोन आसा फारिदों बै दिनाव बायदि बायदि हारिनि सुबुंफोरा जाहाथे बिदि नायगोन आरो हेफाजाब होगोन होननानै आसा खालामदों दिनै जोंनि उदालगुरि जिल्लायाव गासै 17 जन मानसि दङ 17 आर्टिस्ट दङ बेनि गेजेराव दिनै उदालगुरि LAC-आव 337 जन 337 जन मोसाखावरि आरो दामग्राफोर दङ बेनि लोगोसे दिनै माजबाद समस्ति माजबाद LAC-आबो दङ बेहायबो दिनै ट्रेनिं जागासिनो दङ आरो बेथिंजाय टंला समस्तिनि बे कालागाव जागासिनो दङ कन्टिनिउ सोलिगासिनो बेनिफ्राय भेरगाव समस्तियावबो जागासिनो दङ बिदिनो जोङो उदालगुरि जिल्लायाव गासै 1700 सुबुंसाखौ लानानै बेखिनि ट्रेनिंआ जागासिनो दङ आरो जुजिगासिनो दङ जों फैगौ 17 अर्थात 17 तारिख जानुवारि बे खालि जोङो जोंनि आसामनि मन्त्रि आरो बेनिफ्राय भारतनि गाहाय मन्त्रि बिथांमोननि सिगाङाव जों मोजाङै मोजां जोंनि बागुरुम्बा मोसानायखौ दिन्थिनो हागोन होनना जों नारा नाथा जुजिबो हादों आसा फारिदों बयखौबो बे दिनसिम फैनानै जोंनि मोसानायखौ नायगोन होननानै आसा खालामनाय गासैबो थामथिं जागासिनो दङ आरो जाखासिगोन जोंहा सानथामनि हाबाफारिमोन LAC लेभेलाव जिथुनिखि ट्रेनिंमोन बे गाबोन जोंहा जोबगोन गाबोननि उनावनो जों अखानायैनो जोङो गुवाहाटियाव थांगोन गुवाहाटियाव जोङो भैरबकुन्द जिथुनिखि स्टेडियाम दङ बेहायनो जोङो 6 दिन कन्टिनिउ रिहार्सेल लागोन 6 दिन लानायनि उनाव जों 17 तारिखखौ मोनगोन जों 17 तारिखआव बेखौ मोसानाय जासिगोन आसाफारि उदालगुरिनिफ्राय गासै मास्टार ट्रेनारा उदालगुरिनिफ्राय गासै 72 जन दंमोन 72 जन दंमोन बेनिनो माखासेखौ जों बाहेरायाव हरनो गोनां जाहैबाय आरो जोंनि उदालगुरिनिनो माखासे दा बर्थमान उदालगुरियाव 11 जन मास्टार ट्रेनार दङ माखासेया बिदिनो 42 जन जों मास्टार ट्रेनार मोनदों 42 जन 48 जन मास्टार ट्रेनार दङ बेखौ जों रानै दिनै उदालगुरियाव 11 जन दाथ' मास्टार ट्रेनार जिखिनि नुदों जोंनियाव उदालगुरि जिल्लायावनो फ्राय मास्टार ट्रेनार बिराद मोजां माने बारा मास्टार ट्रेनार नाङामोन जोंनो जों साबाबाबो जों मेकआप खालामनो हायोमोन थेवबो राना जिखिनि मोनदों बेखिनियाव जथेस्थ' जों मास्टार ट्रेनारा पारफेक्ट खालामनो हानाय होनना आं आसा खालामदों दाथ' बिदि जानाय लोंनायनि जेबो प्रब्लेम जाथ'वाखै एसे एनै जाखायो न' दाउट आरो जों बेफोरखौ जेबो सानला जों हारिनि हारिमुखौ मुलुग दरबाराव जोङो माबा मोनसे दिन्थिनो नागिरदों जों बेखौनो नोजोर बोनानै जोंनि गांनाय फुनायखौ जों दोनथ'दो जों नारा नाथा जुजिनाबाबो जोंनि जा दिन्थिनो गोनां हाबाफारि बेखौ जों दिन्थिगोन होननानै आसा खालामनाय जादों। नोंथांमोन आसामनि मोसाखावरिजों लोगोसेनो
डिमापुरनि बंग'नि आरो नेपालनि मोसाखावरिफोरा नुजाफैगोन बे मोसानायाव एसे बेले बेले जाया नामा? बेथ' एक्सुवेलि बिदि नेपालनिफ्राय दङ वेस्ट बेंगलनि दङ डिमा हासावनि दङ डिमापुरनि दङ बिदि दङ हाब्लाबो बिसोरनोबो जों आगोलावनो एसे कर्स होनाय जादों फोरोंनाय जाहैदों दा बिथांमोनखौ बिथांमोननि जायगायाव मानसि खम नालाय सुबुं अनजिमा खम नालाय जोंनि मोसाखावरिया थ' बिसोरखौ जोंनि आसामावनो लाबोनानै जों सोलोंना लानानै माखासे जायगायाव बिसोरखौ थिसनना दोननाय जाहैदों थ' बिदिनो बिथांमोनखौ बिदिनो फोरोंनो थानाय जादों बे खालि जोङो जयैनो मोसानो हागोन होननानै थ' गुबुननि होननानै बा आसामनि बाहेरनि होननानै माबा मोनसे बेले बेजे फैगोन बे नङा जों मानसिखौ इतिमধ্যे जोंनि जायगायाव सोनानै लाबाय आरो बिसोरखौ जों कर्स होगासिनो दङ आरो बिदिनो सेम जोंनि बायदि मोसानो हानाय जाबाय